दिनै फैबाय थानाय 2020 मायथाइ गिबियावनो नोंथांमोननि बे निउस चेनेलसिम जोङो जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोङो जनाय दख'रानि सिङाव थानाय गासै बर' माहारियारि आफादनि जानानै बरायग्रोबाय। दा जोङो बेवहाय जोङो दा फैबाय थानाय जा बिधान सभा बिसायख'थि बे बिसायख'थियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बा जोंनि जनाय हालामनि सिङाव थानाय गासै बर' माहारियारि आफादफोरा एखनबा दुलाराय बर' फरायसा आफादा थोंजोङै बाहागो लाबोआखै बिसायख'थि बेलायाव आरो जोङो एखनबा खेंस्लायबाबो बाहागो लाबोबाय थादों, जेरावनोखि जोङो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि बाथ्राखौ लाफानानै जोङो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाखौ जों मदद होबोबाय थादों। दा देग्लायनि बे इस्युआव जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद मोनब्रै NDBनि फेक्सन आरो खौसेथि बर' सुबुं आफाद गासै ज' जानानै आसाम सरकार आरो भारत सरकारजों दा थांनाय 27 जानुवारि 2022 जा थांनाय थामथि बर' गोजोन गोरोबथा, बे गोरोबथानि माखासे दफाफोरनि इस्युफोरखौ लानानै जोङो थोंजोङै नङाबाबो खेंस्लायबाबो जोङो नैबे बिसायख'थियाव जोङो बाहागो लादों। दा बेवहाय जोङो जनाय हालामनि सिङाव थानाय जोङो गासै बर' माहारियारि आफादफोरखौ लाफानानै जोङो सावरायलायदों। सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि जनाय हालामनि सिङाव थानाय बर' रायजोफोरा खौसे जानानै जोंनि बे बिधान सभा बिसायख'थियाव बाहागो लानांगौ आरो अबे राजखान्थि हान्जाजों बाहागो लायोबा जोंनि जनाय हालाम बा एन्टायार बर' हारिया मोनसे गोजोन आरो आबुं हारि दानायाव जों मदद मोनगोन, बे राजखान्थि हान्जाखौ जोङो सापर्ट खालामनो थाखाय दा BJP दोलोखौ जोङो सापर्ट खालामदों। दा बेवहाय जोङो गासै माहारियारि आफादफोरा ज' जानानै फोसावदिं मेलाव बाहागो लादों। दा दिनै नैथि सान जाबाय, जों फैयै फैयै नैबे लादांगुरि गामियाव जोङो फोसावदिं मेलाव बाहागो लाफैदों। बेयाव रायजोफ्रा खोब मोजां रेसपन्स होदों। दा माहारियारि आफादा डिसिसन लानायखौ मालाबाबो रायजोफ्रा फेलें खालामाखै। दा रायजोफ्रा डिसिसन लानायखौ खोब मोजां मोनदों। दा थांनाय समफ्रावबो जों जेरै ज' जानानै खामानि मावबोदों, आफादनि डिसिसनफोरखौ लानानै जों मालाबाबो बा थांनाय समफोरावबो जोङो मालाबाबो गोरोन्थि डिसिसन लालायाखै हारिनि आफादफोरा ज' जिरायनानै। दा नैबे डिसिसनखौबो जों गोरोन्थि जादों होनना सानाखै। फैबाय थानाय समाव हारिनि गेरेमसा हारि दानायाव मदद मोनगोन होनना जों सानदों आरो। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जों बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। बेवहाय जों नैबे फैबाय थानाय जिथु बिधान सभा बिसायख'थि 27 मार्चआव जिथु जानो गोनां फार्स्ट फेजनि, बेवहाय जोङो दिनैसिमबो फोसावदिं मेल हिसाबै जों दिनै रायजोफोरजों बाहागो लाबोबाय थादों। बे बाहागो लाबोबाय थानाय समाव जों दिनै रायजोफोरजों सावराय गोबां खोथाफोरखौ मिथिनो हादों। जों दिनै राजनिति होननानै बुङोब्ला जों दिनै माखासे राजनिति ओरैबायदि खालामनो नागिरो जायफोरनिखि प्रबन्सना जों राजनिति खालामनो नागिरो, खिन्थु जों दिनै राजनिति खालामदोंब्लाबो जों दिनै खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै जनाय दख'रानिफ्राय जों डाइरेक्टयै जोङो राजनिति हान्जाजों जों बिदिहाय लोगो जादोंब्लाबो जों डाइरेक्टयै ओंखारफायाखै, बिथांमोननिखौ सासेबो जों मावथि लोगोआव लाफायाखै। दा जोंनि खोथाया जाहैबाय जोङो राजनिति खालामनांगौबा जों मा जाहैबाय मुल्यबोधनि जिथु आधार, बिनि आधारखौ लानानै जोङो राजनिति खालामनांगौ, जों बेखौ सानो। जुदि मुल्यबोधनि राजखान्थि खालामनांगौ होननानै गोबाङानो बुंबाय थायो, नाथाय गोबां समाव जों मुल्यबोधनि राजनितिखौ नुनो मोना। दा बेवहाय जोंनि राजनिति आधार जिथु मुल्यबोध, बे मुल्यबोधखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला जों दिनै थांना थानायनि किसुमान माखासे थाबाय। जों दिनै हा हुनि जोंहा बे जनाय हालामाव थानाय ओनसोलनि गासै रायजोफोरनि हा हुनि संरैखानि खोथा थाबाय, मियादि पाट्टानि खोथा थाबाय, बेवहाय जोंहा गोजोर थामोनथानि खोथा थाबाय। दिनै बेवहाय बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि माखासे सुबिदा उसुबिदानि खोथा थाबाय। दिनै जाय सरकारा जोंखौ बे सुबिदाफोरखौ होबोगासिनो दङ, जेरै BJP गभर्नमेन्टखौनो जों बुंनांगोन, मानगोनां हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सन'वाल CM आरो बिथां मानगोनां बिश्वजित दैमारि बिथांमोननि नाजानायाव नांथाब नाजानायाव दिनै बर' कसारि अट'नमास काउन्सिला जाफुंनानै फैबाय। जाफुंनानै फैदोंब्लाबो दिनै बियो गोरलै महराव दङ आरो बेखौ मोगथां महर होनाया जोंनि गुबै थांखि जानानै थागोन आरो जों बेखौ रायजोफोरखौ फोरमायदों। जोङो पार्सनेलि मोननाय मोनैनि खोथाखौ लायालासिनो सानालासिनो बे हालामाव जों थांनानै दङ, बे हालामखौ संरैखा होनाया, बे हालामाव जोङो मानसि हिसाबै, जाथि हिसाबै, समाज हिसाबै जों थांना थानायखौ गिबियावनो जोङो प्राधान्य होग्रोनांगौ, गुरुत्त होग्रोनांगौ होननानै जों बेखिनि रायजोफोरखौ बुंदों। बेवहाय रायजोफोराबो गोजोननायखौ जोंनो फोरमायदों। बेवहाय मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंहा हेड अफिसखौ जों जुदि सानजारि नोगोर, धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोराव जों जुदि मोननो हादोंब्लाबो बिनि अबस्थाफोरा दासिमबो मोजां नङा। बेखौ जोङो गोजोनै एकदम मोजाङै गायसननाया बे जोंनि मोनसे गिबि खामानि जानानै थागोन। जों बेखौ रायजोफोरनि गेजेराव खावलायदों आरो बेवहाय बे अट'नमास काउन्सिलनि गेजेरजोंनो
जोङो बे ओनसोलाव थानाय बे जोंनि जनाय हालामाव थानाय गोबां जोंनि फिसा फिसा समस्याफोरखौ जों समाधान खालामलांनो हागोन जेरै जों जेराव दङ दिनै नैबे 1 नं लादांगुरि गामियाव जों दिनै गसंनानै दङ बिथांमोनजोंबो जों सावरायलायदों बिथांमोनजों सावरायनायनि उनावबो जों मिथिनो मोन्दों बिथांमोननि गेजेराव दिनैसिमबो नैबे जोंनि बाथौ थानसालिफ्रा मोजां अबस्थायाव गैया बिदिनो गोबां गामिफ्राव ब्रह्म मन्दिर दं खृष्टान गिर्जा माखासे दं जोंनि बर'नि गेजेराव गोबां धोरोमारि मानसिफोर जोंनि गेजेरावबो दङ आरो बिथांमोननि जोंनि जा थासारिफोर मन्दिरफोरनि थासारिफोर बा लामा सामानि जिथु कन्डिसनफोर बे मोजां नङा बेखिनि खोथाखौ जों रायजोफोरजों सावरायदों आरो जोङो बर' कसारि अट'नमास काउन्सिला दिनैसिमबो जिहेतुके फुजि फैयाखै बिनि रां फैयाखै बेखायनो जोङो पर्यायक्रमै बेखिनि खामानिखौ मावलांगोन होनना जों रायजोखौ आसा होदों आरो जायफोर खामानिखौ जों BKWCनि जोहै मावनो हाया बे खामानिफोरखौ जोंहा MP माखासे थाबाय जोंनो दैथायहरनाय जोंनो हेफाजाब होनाय आरो जोंजोंनो दैथायहरजानाय जाय भुबन पेगु बिथांखौ BJP दोलोआ माबा खालामदों बिजाथि हिसाबै सायख'दों आरो बिथांखौ जोङो सापर्ट खालामदों मानो होनबा जों भुबन पेगुखौ एसे MLA हिसाबै एसे बिजाथि हिसाबै जों सायख'वाखै जोङो आसाम सरकार जिहेतुके BJP जों BJP दोलो हिसाबै बिथांखौ जोङो खावलायदों रायजोफोरखौ खावलायदों बिथांखौ भुबन पेगु हिसाबै नङाब्लाबो जों बिथांखौ BJP दलनि सासे कर्मी होननानै बिथांखौ जों बरायना लानो थाखाय जों खावलायदों आरो बेखायनो जों बयबो रायजोफोरखौ जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जों खावलायदों जोंजों लोगोसे गासैबो जोङो सावरायलायनायनि गेजेरजों जनाय हालामाव बर' माहारिनि गासैबो जिमान मोनफ्रोमबो माहारियारि आफाद एक्जेक्ट जोंनि हालामाव जों खोनानो मोनबाय थादों XNDFB होननाय मोनब्रै फ्रेक्सन दं बे मोनब्रै फ्रेक्सना खिन्थु जोंनि बे जनाय हालामाव कंग्रेस दोलोखौ सापर्ट खालामदों होननायखौ जों मिथिबाय थानो मोन्दों नाथाय बिथांमोननि थांखिया मा बिथांमोननि थांखि थाखाया मा बेखौ जों मिथिनो मोनाखै बिथांमोना कंग्रेस दोलोजों मानि थाखाय सापर्ट जाखो बिथांमोनखौ जों बुजिनो हायाखै आरो जों आसरित मोन्दों बिथांमोननि बे हाबाफारिखौ जों नुनानै बे समाव बिथांमोनखौ जिहेतु माबायदि नाय बेखौथ' मान सन्माननि खोथाखौथ' जोङो मा होनगोन जोंहा जिहेतुके मिरु आफाद थाबाय जिल्ला आफाद थाबाय जोंथ' दिनै जनाय दख'रा हिसाबै जों मा होननानै बुंगोन बिथांमोननि जिमान दाबि दावहा दङ बिथांमोननि जिथु असुबिदाफोर दं बेखौ जिल्ला आफादफोरजों मिरु आफादफोरजों रायलायनानै क्लियार खालामलायना लायोब्ला मोजां जोंनिफ्राय जोङो दख'रानि जानानै जों बेखौनो दाबो खावलायगोन दाबो सम दङ दाबो बिसायख'थिया 27 मार्चआवसो जागोन दिनै 22 मार्च दाबो सम दंबावो बेखायनो जों हास्थायगोन बिथांमोनखौबो जाहाथे रायलायलायनायनि गेजेरजों गोरोबलायनानै फिन जोंजोंनो बा जिहेतुके माहारिनि गोबांसिन आफादानो जोंजों दंफाखायो जों एखे लोगोयैनो खामानि मावबोगासिनो दङ बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोनाबो सम दं दाबो समा जोबनानै थाङाखै आरो बिथांमोननि थाखायबो रायलायनायनि दरजाया खुला दं होननानै जोंनि मिरुनि आफादगिरि बिथांमोना फोरमायदों आं बेखौनो बुंगोन बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोनाबो दाबो फैफिननायनि निस्सय सम दङ आरो बोथोर दंबावो आं बेखिनिखौ खावलायगोन